2025 मायथाइनि साहित्य अकादेमिखौ आं सायख'जादों। बेयो जाहैबाय जोंनि भारत सरकारनि मोनसे जोबोद गेदेर थुनलाइयारि मान बान्था। बेखौ मोननायाव जानो हागौ साफ्रोमबो बान्था आवथायगिरि आरो हारिनि साफ्रोमबो सोद्रोमाया हारिनि सोद्रोमा सायख'जानायाव निस्सय गोजोननायखौ मोनो। आंनि बेलायावबो गुबुनाबो गोजोनदों आरो आंबो गोजोननायखौ मोनदों। जेन' बे गोजोननायनि गेजेरजोंनो आं ओरैबायदि मोनसे मोनदों, आरोबाव आंनि थुनलाइयारि सोरजिलु गोहोफोरा बांबावनांगौनि सम आं बेबायदि मोननानै लादों आरो। मा बिजाबमोन बेयो? बेयो मोनसे आंनि सल'मा बिजाबमोन। बिजाबनि मुङा जाहैदों दोंनै लामा मोनसे गाथोन, समाजारि सल'मा बिजाबमोन बेयो। माखौ लानानै सुजुनाय जादों? ओरैनोथ' आङो थुनलाइ सोरजि होननानै बुङोब्ला आं बांसिनै समाजारि बिथिंखौनो आङो नोजोर होयो। समाजनि बायदिसिना आसार रिथि निथि, बेफोर आसार रिथि निथि नेमखान्थिनि गेजेरजों जोङो देरो लावो। न'खरारि बायदि हाल सालफोरनि गेजेरजों जोङो सुख दुख भग खालामलांनाङो। बेफोरखौ आङो नोजोर बोनानै बबेबा मोनसे नुस'नायखौ बोरैबा रोखोमै नायस'नोब्ला माबा मोनसे आवाज दैखांनानै माबा मोनसे फोसाबथाय लाबोनो हानाय जागोन नामा, आं बे बिथिंखौनो बांसिनै नोजोर होनानै लिरनाय जायो। बे सल'मायाबो बेबायदिनो समाजाव सोलिनाय जे खोमसि फोथायनाय, बे खोमसि फोथायनायफोरा जोंनि गामियारि ओनसोलाव न'खरारिफोराव दिनैसिमबो दंबाय थायो। बेफोरखौ जोङो माब्रैबा होखारनो हायो नामा, बे बिथिंनि एसे आवाज दङ। लोगोसे समाजाव सोलिनाय गोबां आसार रिथि निथिनि गेजेरजों जोङो मोगा मोगि जानाङो, खस्थ' मोननाङो। बेफोरनि फारसेबो जों बोरैबा समाजखौ उदां होनो हायो नामा, बेबो एसे हाबदेरनाय दङ। आरो बे गासैखौबो आइजोआरि गोहोनि गेजेरजों आइजोनि आवाजजोंनो बेखौ फोसाबलांनो नाजानाय बे बिजाबावहाय खन्थाइयारि रावजों फोरमायनाय मोननाय जायो आरो। थुनलाइ फोथाराव लिरनाय हुदाखौ नोंथाङा माब्लानिफ्राय जागायजेनाय? आङोथ' ओरैनो थुनलाइ सोरजिनाय होननानै बुंनांगौब्ला क्लास 9आव फरायनायनिफ्रायनो आङो थुनलाइयारि सोरजिनाया माने गोसोनिफ्राय जागायदों। बै समाव आङो ओरैनो माखासे खन्थाइफोर लिरलाबायदोंमोनब्लाबो, नाथाय बै समाव माने बेफोरनि जोथोनखौ बुजिनानै मोनैयाव, बेफोरनि आदरखौ बुजिनानै मोनैयाव आङो लेथेर फेथेरै खोमानो गोनां जादों। अब्लाबो हायार सेकेन्डारिखौ पास खालामनानै 2003 मायथाइयाव मोदैनि बेसेना बहा मुंनि सल'मा गांसे आङो साफायनानै दिहुननो हानाय जादों। आरो बेनि उनावहाय गोबां सम, गोबां बोसोर आं साख्रि गैयै जानायाव आरो आंनि न'खरारि रांखान्थिया बिथिङा दिनैसिमबो गोदोनिफ्राय दिनैसिमबो लोरबां जानायावहाय आं गोबां लाइफनि खस्थ' भग खालामनांनायाव आङो लिरनो हायै जानानै थादों। गोलाव माने 2004निफ्राय 2017सिम आं मोनबो लिरनो हानाय जायाखै। बेनिफ्राय 2018 मायथाइयाव बर' आइजो लिरगिरि गौथुमनि जाखांबोनायखौ फेसबुकफ्राव नुनो मोननायाव आंनाव मोनसे थुलुंगाखांनाय फैफिनदों। लोगोसेनो ब्रह्म धर्मनि गुरु आफा लहित चन्द्र ब्रह्मआ आंनो थानाय सोलिनाय बेबायदिनि मोनसे फेसिलिटि होनायावहाय आङो थानानै लिरनो हानाय खाबुखौ आङो सानखांनो हानाय, लिरनो हानाय खाबुखौ मोननो हानाय जानायाव आङो 2018निफ्राय दिनैसिम आङो सिरियाल लिरबोगासिनो दङ आरो। न'खरारि जेंना आरो देहायारि जेंना, नाथाय बेखौ नेवसिगारनानै दिनै लिरनायखौ सोलिहोबाय थादों। दासिम गांबेसे बिजाब आरो सल'मा सोरजिनो हाखो नोंथां? आं दासिम गोबां माने गुबुन गुबुन रोखोमनि गांगु बिजाब सोरजिबाय। बेनि मादाव आङो गांसेबाव रबीन्द्रनाथ टेगरनि रावस्लायनाय राजर्षि, जेनाखि त्रिपुरा राजानि जिउ खौराङारि सल'मा, बेखौ आङो बर' रावाव रावस्लायनानै दा दिहुननो थाखाय प्रेसआव दङ आरो। दा सल'माया गांथाम जाहैबाय। आङो सल'माजोंनो जागायदों, सल'माखौनो आं दिहुनजेनदों, सल'माखौनो आं लिरनो साबसिनबो मोनो। दा सल'माया गांथाम जाबाय आरो दासिम, बेयो नैथि सल'मामोन।